सिङाव बियो देखायो गावनि दाग नाम्बारा 6 आरो जोंनि बे सेंसन जानाय बा जोंनि बे एलटमेन्ट मोननो हाया दागा जाबाय 6 दा बे 6खौनो बियो गावनि हा होननानै बुङो बेखौ गावनि लेखायाव दङ 6आ जोंनि एलटमेन्टनि हा ट्राइबेल आरो 669 गावनि दाग नाम्बार सिङावहाय मोनसे एफआइआर हैदों बे एफआइआरानो जाहैबाय चन्दन पाल लोगोसे 15 जन गासै 16 जन आसामिफोरनि एगेन्स्टआवहाय जों दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्ट ट्राइबेल संघआ जोंनि बे ट्राइबेल संघ अफिसाव थांनानै नोंथांमोननि ससियेल मिडियानि दारै जों बेखौनो फोरमायनो सानदों जोंनि ट्राइबेल संघआ थांनाय 2024नि 30 अक्ट'बराव बे हाखौ जोङो बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय एलटमेन्ट मोनदोंमोन एलटमेन्ट मोननायनि उनाव जों बे हाखौ जोङो मुलुगनो आरम्भ खालामो दिनै बेखौ न'खौ लुखांनानै जोङो अफिसबो सालायबाय आरो रेस्ट हाउसनि थाखाय जोङो एसे खामानि थाबोनायखौ दाबावै मावफुंनो हागोन नाथाय बे हाखौनो सासे चन्दन पाल होननाय सासे भुमाफिया लेन्ड माफिया मानसिया गावनि दागनि हा होननानै जोंखौ दिगदार होबोनायजों लोगोसे दाखालिसो केस होबावबाय आगोलावबो बे हाइकर्टआव केस होबाय बङाइगाव कर्टआव केस होबाय आरो दा क'क्राझार कर्टआव बियो जोंखौ केस होनानै दोनबावबाय आरो बिनि हियारिंआ जागोन 10 तारिखआव जागोन आरो बिनि हियारिंआ दिनै खोथाया जाबाय मा जोंनि बे दाग नाम्बाराव बे हाखौ बिटिसि गभर्नमेन्टआ कास्ट लेन्ड होननानै ट्राइबेल संघनो 2 बिघा 2 काटा 15 लेसा होदों बे हाखौ जों मोनखांनायनि उनाव बियो माबोरै गावनि हा होननानै दाबि खालामनो हायो जों बिनि थाखायनो दिनै मोनसे केस होबावबाय बे केसआ जोंनि ट्राइबेलनि सायाव मेन्टेलि साप्रेस खालामनाय नानानथा असुबिदा नानानथा अभियोग नंखाय माबा खालामनानै जोंखौ लाजि फोनांनानै बे जोंखौ केस होनायखाय मानसिफोरनि सिङाव जोंखौ दिन्थिनायखाय जोङो माने बे हाखौ इलिगेल लादों बा नंखाय होननानै बियो जोंखौ प्रमान होनो थांनायाव जों दिनै बेखौ सैज' हायैनि बिनि थाखाय ट्राइबेल माबा SC ST एट्र'साइटिक एक्ट बेखौ जोङो दिनै केस होनाय जाबाय थानायाव जों बे थानायाव केस होनायखौ जों कपिखौ एसपिनो हरबाय एसपिजों रायज्लायना फैबाय डिसिनो होबाय डिसिनोबो रायज्लायना फैबाय आरो दिनै जोङो बे हाखौ जोंनि होननानै जों मोजाङै मिथिथारगौ जिहेतु बिनि दाग नाम्बार बे नङा जोंनि दाग नाम्बारा गभर्नमेन्टनिफ्राय होनाया 666 जोंनो 2 बिघा 2 काटा 15 लेसा होनायनि उनावबो बाखि एसे हा थाबावनाय दङ 3 बिघा फुरा बे 3 बिघाखौ माखासे दरखास्त'कारिफ्रा जोंनि मानसिफोरनो दरखास्त होनानै दंखायो बेखौ एलटमेन्ट मोनथ'वाखै नाथाय बे हाखौबो बियो गावनि होननानै दाखालिसो पस्ट गायनो थाखाय हाखर जावफैदोंमोन बे भुमाफियाया बेवहाय जोङो बयबो नुनानै बयबो ज' फैनानै जोंनि ब्रह्म बाथौ आरो खृष्टान वेलफेयारनि मानसिफोर फैनानै बे हाखौ जों पुलिस लानानै हाखर जावनायखौ बन्द' खालामनो हादों बिनिफ्राय थांदों आरो बिनि अखानायै मा खालामदों बे कनक्रिट पस्ट 7टा गायना गालांबाय लहानि पस्ट सिमेन्टजों गायना गालांबाय बेखौ जों पुलिस लिंहरनानै पुलिसनि दारै बे समाव मन्दलाबो फैनो सार्कोल अफिसार फैनो हायाखै बेखौ जोङो पुलिस आरो जों ज' जानानै आरो मन्दलखौ लानानै बे खामानिखौ जों बिनिखौ बन्द' खालामना होदों मानो होनबा मन्दला बुजायबाय बे हाया नोंनि नङा बे ट्राइबेल संघनो होनाय 2 बिघा 2 काटा 15 लेसा होनायनि उनाव बा आद्रा थानाय खासा बे सरकारि हा बेवहाय खुनु मानसियानो बिदिनो न' फसंनो हाया गायसननो हाया बा जेबो खालामनो हाया खुनु हारसिङैबाबो खुनु बेक्तिबाबो खुनु माबाबाबो हाया होननानै बिसोरो मन्दला बुजायलांबाय बिनि उनाव बे थांबाय जोंबो फैबाय आरो बिनि हरावनो मैया हराव बिनि जों दिनखालि बेखौ बुजायहरबाय माबाबाय हराव खिन्थु बे गासिबो थिंनि बेरा दुमनानै दोनजोबबाय बे थिंनि बेरा दुमनायखौ नुनानै जों आसरित मोनबाय जे हाखौ बे सरकारि हा बेहाय न' लुनो मोना खुनु मानसिया जेबो खालामनो मोना होननाय हाखौ सासे बेक्तिया मारै गोसो जालानानै बिदि खालामफैनो हाखो बिनि थाखाय जोङो बिराद दुखु मोननानै जों ज' जानानै ट्राइबेल संघ ब्रह्म धोरोम आरो बाथौ खृष्टान वेलफेयार एस'सियेसन ज' जानानै जोङो बेखौ बोखारनो थांबाय दा जोंनि मानसियाथ' सोरबा एसे रागा जोंबाय बहुद उसुबिदा मोनबाय माने बारे बारे बिदि खालामनायखौ सैज' हाया जोङो होननानै बे टिमखौ बुखोबाय ओमफ्राय जों पुलिसनो खबर हरबाय जेरैबायदि जाबाय दाखालि जे मानसिखौ जोङो माबाना हरबाय
बे हायाव जेबो खालामनो मोना होननानै बुजायना हरबाय बा थानायानो इसेबां वार्निं होनानै हरखाबाय बे नैबे आरो बिदि खालामबावबाय आरो थानानै जों फन हरबाय आंबो हरदों पंकज होननायाबो हरदों थानायाव हरब्ला बिसोर होनबाय जों पुलिस बा हानि केस जेबो खालामनो हाया बिदि होननाय लोगो जों रागा जोंदावबाय आरो जों बिदि खालामबा जों बुलायसै ल' एन्ड अर्डार मा जायो जों बुलायनोसै बुथारलायनोसै नोंथांमोना फैयो फैया जों मिथिला होननानै खां बे थिंनि बेराफोरखौ बोखारनाय जादों आरो दा बेबायदि जानानै दङ ओमफ्राय बियो जोंखौ लवार कर्टआव क'क्राझाराव सिभिल कर्टआव जोंखौ केस होनानै जोंखौ दा 10 तारिखआव हियारिं खालामगोन आरो नैबे जोंनि दानि बे SC/ST एस'सिएटिक एक्टनि ल'नि सोमोन्दै जोंहा इउथनि प्रेसिडेन्ट दङ बिथाङा बे ल'नि सोमोन्दै दिनैनि केसनि सोमोन्दै गुवारै बेखेवना होगोन आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनाय जाबाय थागोन बादि मोनो थानो हागौ आरो बेजों हयथ' गाज्रि मानसिफ्रा बेखौ उपदेश होयो नोङो बेखौ दखल खालाम एथ'दिन बे दखलबो खालामाखैमोन मैया दाखालिनिफ्राय जबरदस्त दखल खालामगासिनो दङ बिनिफ्रायनो बुजियो बेजों गोजौ थाखोनि मानसि दं जोंथ' मिथिनाय बे RSSनि मानसि BJPनि मानसि बिनि थाखायनो बियो सोरनिबा बेफोरबायदि माबा लानानै बिदि खालामगासिनो दङ खिन्थु जोंथ' BTCआव दहाय रायलायबाय जोंनि सासे EMआ बुंबाय माबाया आसामनि BJPआ खुनु जायगानि बासिन्दानि बिरुद्ध मावा होननानै थारमाने बे BJPब्लाबो BJPनि मानसिफ्रा बे बासिन्दा जे बे जायगानि बासिन्दाखौनो जोंनो क'क्राझार बुंदों जोंनि क'क्राझार बासिन्दानि हेंथा जेबो मावा होननानै दा बियो बे RSSनि माबा लानानैबो बाहाना लानानै बे खामानिखौ मावगासिनो गावहा मानसि दं होननानै आरो सोरबा BJPनिबो निस्सय थागोन आरो बेहा गाज्रि उपदेश होग्रा मानसि थाखागोन जायनिफ्राय बेखौ साहस जादों नङाब्ला बे आगोल जेबो खालामाखैमोन जोङो बेखौ जेला लुदों होनब्ला एफा एनै नानान्था असुबिदा खालामदोंब्लाबो बे हाखौ बे आवगायफैनो हायाखैमोन आरो जेबो बुङाखैमोन केसआ दोनदों हाइकर्टनि केसआ जोब्बाय जायाखिसै जेबो खालामनो हायाखै बङाइगाव होबाय जेबो जायाखिसै दा क'क्राझार जों सानैखौ सेक्रेटारि आरो प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारिखौ केस होनानै दोनदों औ बेहा गावहा दं होननानै बुङो आरो जोंनि सिगाङाव बियो देखायो गावनि दाग नाम्बारा 669 669 थारमाने 669 आरो जोंनि बे सेंसन जानाय बा जोंनि माबाया एलटमेन्ट मोननो हाया दागा जाबाय 666 जोंना दा बे 666खौनो बियो गावनि हा होननानै बुङो गथ' गावनि लेखायावनो दङ रोखा रोखा 666आ जोंनि एलटमेन्टनि हा ट्राइबेल संघनि आरो 669आ गावनि दाग नाम्बार दा गावनि हाया बहा दं मिथिया खिन्थु जोंनि हाखौ मानो गावनि होननानै बुङो आरो बेखौ जों सोंनायाव बे जोंनि माबाया सारकोल बायदियावबो मा लंखा जोंखौनो बुजायहरबाय बिथाङा भुल खालामगासिनो दं 66 हाखौनो 666नि हाखौनो गावनि हा होननानै बिथाङा दाबि खालामगासिनो दं खिन्थु बिथाङा बिराद भुल खालामगासिनो दं बे नङा बे नोंथांमोननि एलटमेन्ट हा BTC गभर्नमेन्टआ होनाय जिहेतु बे गभर्नमेन्ट कासामोन बेखायनो गभर्नमेन्टआ होदों आरो बे आद्रा थानाय हाखौ दा गभर्नमेन्टआनो दङ गभर्नमेन्टनि आखायावनो दङ आरो मेल'मोन दिनै क'क्राझार पुलिस स्टेसनावहाय मोनसे FIR हैदों बे FIRआनो जाहैबाय चन्दन पाल लोगोसे 15 जन गासै 16 जन आसामिफोरनि एगेन्स्टआवहाय दा बिसोरखौहाय जों मानो बिदि FIR होनो गोनां जाखो खारना बेनोदि जोंनो जे BTC गभर्नमेन्टआ थांनाय 2024 मायथाइनि 30 अक्ट'बरावहाय अलरेडि लेन्ड एलटमेन्ट होखाबाय जों क'क्राझार डिस्ट्रिक्ट ट्राइबेल संघनि नामावहाय दा बे एलटमेन्ट होखानाय हाखौनो लानानै बिथाङा जोंनि ट्राइबेल संघ क'क्राझार डिस्ट्रिक्ट इउनिट बिनि एगेन्स्टआव फल्स मोनसे टाइटेल सुट केस फाइल खालामदों सिभिल कर्ट सिनियर डिभिजनावहाय दा बे केसा फल्स हिसाबै बिथाङा जे माखासे गभर्नमेन्ट अफिसियेल स्टाफफोरखौहाय फल्स इनफरमेसन होनानै जे मोनसे नंखाय मेलिसियासलि भेक्सिसियासै बिथाङा केस फाइल खालामदों जों ट्राइबेलनि सायावहाय शेड्युल ट्राइब जोङो जे शेड्युल ट्राइबनि मेम्बार बिनि सायावहाय दा बे हिसाबै जोंखौहाय मेन्टेलि हेरेसमेन्ट होनाय जादों बिथाङा जे फल्सलि सिभिल केसानो जा क्रिमिनेल केसानो जा बिदि नंखायै जोंनि सायावहाय ट्राइबेलफोरनि सायावहाय
बिदि मेन्टेलि टर्चार खालामनो हाया, बिदि माखासे नंखाय आयेननि माखासे पावारखौ बाहायनानै बिथाङा बेबायदि होनो हाया। बे हिसाबै जोङो प्रिभेन्सन अफ एट्रसिटिस एक्ट, शेड्युल ट्राइब एन्ड शेड्युल कास्ट 1989 नि प्रभिजन मथे बिथांमोननि एगेन्स्टआव जोङो दिनै क'क्राझार पुलिस स्टेसनावहाय FIR होदों। जों आसा खालामो क'क्राझार थानानिफ्राय जाहाथे आयेन बायदियै बिथांमोनखौहाय मोजाङै नायबिजिरनानै थाबैनो लिगेल स्टेपखौहाय लायो।